बरपान सोराङा आफादनि गाहाय मावख'नाव मानखौनो जासिगासिनो दं। नै बिथाङानो जाबाय गाहाय हेडमिस्ट्रि। बिथांनि जेननायाव खामानिखौ मावगासिनो दङ। बै सासेया जाबाय लेबार, बिथांमोनाबो लेबार। भीम बानायनो थाखाय बिथांमोना रिं खालामगासिनो। बिथाङा फ्रेम देखायदों भीम बानायनायाव मस्ला होनो थाखाय। बे जाबाय बाला, बेबो बाला, बे जाबाय अन्थाइ, बे मोनसे जाबाय इटा। गासैबो माला रेडि जाखाजोब्बाय। बेहाय नैबे टिंपार दोथाबनो थाखाय काट, दरजा खिरखिनि थखथा। बे जाबाय दरजा खिरखिनि फ्रेमनि थाखाय काट, सिसु हारनि। बिथांमोना मस्ला बानायगासिनो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, भीम बानायनो थाखाय। दासिम खुन्था गायसननो हायाखै। बेनिल' खामानि सोलिगासिनो। नै बे जाबाय भीम। लासै लासै